हेल' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे भिडिअखौहाय नायजोबनो थाखाय आङो नोंथांमोननो दसे सम बे भिडिअखौ लानानै फैदों। इम्परटेन्ट ओरैबायदि इम्परटेन्ट नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। नोंथांमोना बर' हारिनि थाखाय अननानै बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। जोंहा गोबां इउटिउबारफोराबो दिनैनि दिनाव बे बेफोरबायदि भिडिअखौहाय बानायदों। नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ आरो जाय बिथांमोना नुवाखै अननानै गावजों गाव इमिडियेटलि बे भिडिअखौहाय शेयार खालाम। जिथुनाखि जोंनि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय, जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय आरो जाय बिथांमोना NDFBआव थानानै दासिमबो केसफोरखौ सिफायना लानो हायाखै, थाखा फैसानि अभाब, न'खराव जेबो रांखावरि गैजायै, नै बिथांमोननि थाखाय आरो अननानै हाजासे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायबाय। स' लोगोफोर भिडिअखौहाय आङो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ अननानै हाजासे बे भिडिअखौहाय नायखांनायनि उनाव शेयार खालामबानो जाबाय आरोखि। स' लोगोफोर बेनो खोथाया जाहैबाय, जोंहा हारिनि थाखाय गोबां NDFBफोरा जिउ बावलांबाय, थैलांबाय, गोमालांबाय, रुंसारि जालांबाय। दिनैसिम पुलिस भेरिफिकेसन जायाखै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा दिनैसिम लेखा बिलाइ गथायब्लाबो दिनैसिम जेबो नाजावजायाखै, जाय बिथांमोना नाम थालांदों NDFBआव जिथुनाखि मोनाखै मोननो गोनां रां, नै बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ मस्टलि इम्परटेन्ट। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय। स' लोगोफोर जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै, बिथांमोना दिनैसिम सरकारनिफ्राय मोननो गोनां पुलिस भेरिफिकेसन जायाखै, नै बिथांमोननि थाखाय नैबे वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना अननानै इमिडियेटलि इमारजेन्सि दिनै गाबोननि गेजेरावनो बे उननि समफ्राव नोंथांमोना बे चान्सखौ मोननाय नंला। बेनि थाखायनो अननानै बे साननैनि गेजेरावनो नोंथांमोना भिडिअखौहाय शेयार खालाम आरो बे वाट्सएप नाम्बाराव खोन्थाहरना ला जे आरो नोंथांनियाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि थाखायथ' मस्टलि इम्परटेन्टखा। जाय न'खराहा दिनै रां मोनाखै आरो बेजों लोगोसे पुलिस भेरिफिकेसन फैयाखै, जायाखै, गले गले माबाब्लाबो नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय लानानै मेसेज खालाम वाट्सएपआव। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जिथुनाखि पस्टमर्टम रिपर्ट थायोना लेखा, नैबेयो जाय बिथांमोननियावहाय दङ नैबेयावहाय अननानै वाट्सएप नाम्बारफ्राव हरनानै ला। जाय जोंनि हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांबाय, दिनैसिम दासिमबो जेबो मोनाखै, नोंथांमोननि थाखाय बियो नोंथांमोना भिडिअखौहाय अननानै शेयार खालामलायदो गावजों गाव आरो फन खालामनानै गावबा गाव खोन्थाहरलायलायदो न'खर न'खर लोगोफोरजों लोगोफोर। दिनै माने जोबोद गोजोनथाव खौरां नै जानानै फैदों आरो नैबे लोगोफोर। दिनै जोंनि गेजेराव गोबां हाजार हाजार सुबुङा जिउ गोमालांबाय हारिनि थाखाय, नङा होमबा? आरो गोबां हाजार हाजार मानसिया दिनैहाय मानो पुलिस भेरिफिकेसन जायाखै, जेबो मोनाखै सरखारनिफ्राय, नै बिथांमोना अननानै नैबे वाट्सएप नाम्बाराव लानानै अननानै नोंथांमोना खोन्थाहरना लादो जिथुनाखि आंबो NDFBमोन, आंबो जेबो मोनाखै, बा जोंनि न'खराव बेफोरबायदि रुंसारि जालांबाय NDFBआव दंमोन, नै बिथांमोना अननानै नैबे वाट्सएप नाम्बाराव आं गले गले बुंबाय थाबाय, नोंथांमोनहा अननानै खबर लादो, मेसेज खालामदो। आरो जाय बिथांमोननावहाय पस्टमर्टम रिपर्ट दङ, नै बिथांमोना अननानै लेखाफोरखौ हरदो, डकुमेन्टसफोरखौ, आरो जगाजग लाबाय थादो। आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो दिनैहाय गोबां मानसिया न'खराव आलाय सिलाय जाना दङ, न' बां गैजा रोंला, थाखा फैसा थांजोब्बाय, पुलिस केस गायै गायै बा कर्ट गायै गायै, बा दासिमबो गोजान गोजान जायगायाव कर्ट गाहैबाय थानाङो, थाखा फैसा गैला, नै बिथांमोननि थाखाय नैबियो मस्टलि इम्परटेन्ट। आरो जों थांनाय समाव गोबां नुबोदों NDFBआव थानानै दिनैसिम न'खराव जेबो गैजारोङै, जेबो मोनाखै, नोंथांमोनाबो अननानै सुलुग लादो, हाजासे खौरांखौ लाबाय था, खबर लाबाय था। माने साननैनि गेजेरावनो नोंथांमोना गावजों गाव मदद होलायलायदो, जेन बै जिथुनाखि न'खराव सोरबा बायदिया मबाइल गिदिर गैजाया, न'खराव NDFB मुंख्लं जालांबाय, अननानै गामि खाथिनिफ्रा थांनानै हेफाजाब होलायलायदो। आरो जाय बिथांमोनहा दिनैहाय जेबो मोनथि रोङा, जेबो नुवाखै, मबाइलानो गैयाब्ला बोरै नुनो बोरै मिन्थिनो, गामिनि लोगोजों लोगो अननानै फन खालामलायना खोन्थाहरदो, नैबे नाम्बाराव अननानै मेसेज खालाम होननानै लोगोफोरजों लोगोफोर मदद होलायलायदो। दिनै आं नोंथांमोनखौ बेखौ गुरैयै खावलायो लोगोफोर, मस्टलि एकदम ओरैबायदिथ' माने स्पिड मावो आरोखि लोगोफोर।
जाय न'खराव दिनै जेबो मोनथियाखै दासिमबो जेबो नुवाखै न'खरफोराव गामिफोराव जाय बिथांमोननियाव मुंख्लं जालांनाय NDFBयाव थानानै बिथांमोना जेबो न'खराव जेबो गैजाया दिनै गामिनि न' खाथिनिफ्रा अननानै खोन्थाहरलायलायदो आरो जायफोर गोजान गोजानाव दंब्लाबो फन खालामनानै खोन्थाहरलायलायदो नैबे WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोननि फुल एड्रेस बा फुल डिटेल्स जाय न'खरा दिनै बिदिनो पुलिस कर्ट बायदिसिना केस बायदिसिना गाबाय थानाङो दासिमबो भेरिफिकेसन जायाखै पुलिस भेरिफिकेसन जायाखै नै बिथांमोना अननानै गावजों गाव मदद होलायनायासो जोंनि धोरोम नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना इमिडियेटलि थाबैनो नैबे नाम्बाराव कल खालाम थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल कल खालामनाङा मेसेज खालामबानो जागोन थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय